खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बड' जब निउसआव बरायनाय जाबाय जोंहा लोगोफोर इन्टेलिजेन्स ब्युर'निफ्राय जोंहा गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों एबा साख्रि ओंखारना फैदों दा नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों गासैबो डिटेल्सखौ हरनो सानदों बे इन्टेलिजेन्स ब्युर'निफ्राय फैनाय साख्रिनि बागै बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर आंनि बे चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो साख्रिनि रादाबखौ मोनबाय थानो हायो एबा आपडेटखौ मोनबाय थानो हायो लोगोफोर आं गिबियाव नोंथांमोननो खोन्थानि साख्रिनि माखासे डिसक्रिपसनखौ साख्रिनि नामा जाहैबाय लोगोफोर जेनेरेल सेन्ट्रेल सार्भिस ग्रुप सी नन गेजेटेड नन मिनिस्टारियेल बेनो जाबाय जोंहा साख्रिनि क्लासिफिकेसना दा नोंथांमोननो आं खोन्थानि गासै बेसेबां पस्ट दङ नोंथांमोननो आं दायो खोन्थानि बेखौ गासै टटेल पस्टआ लोगोफोर जोंहा बेहाय मेनसन खालामनाय दङ नोंथांमोना आथिं नायबा नुनो मोनगोन 2000 था जोंहा गासै टटेल पस्टआ दङ ओमफ्राय दा बे 2000 था टटेल पस्टखौनो जोंहा लोगोफोर केटेगरि वाइज रानदों जेरै एसटि फोरनि थाखाय खैथा दं बेफोरखौ आरो रानबावदों आरो आं बेखौ दायो नोंथांमोननो खोन्थानि एसटि फोरनि थाखाय दङ लोगोफोर 121 था गासै टटेल पस्टआ दङ एसटि केटेगरिफोरनि थाखाय एससि फोरनि थाखाय गासै 360 था दङ पस्टआ ओमफ्राय ओबिसि फोरनि थाखाय 417 था दङ EWS नि थाखाय 113 था पस्ट दङ ओमफ्राय आनरिजार्भफोरनि थाखाय 989 था गासै टटेल पस्ट दङ दा गासै बेफोर केटेगरि वाइजखौ दाजाबनानै 2000 था गासै टटेल पस्टआ जाहैयो लोगोफोर नोंथांमोना सेलारिखौ लेभेल 7 नि जै सेलारिखौ मोननो हागोन होनदों बे इन्टेलिजेन्स ब्युर'नि साख्रिखौ दा नोंथांमोननिया 44,900 निफ्राय सेलारिया जागायगोन बेनिफ्राय 1,42,400 बिसिम सेलारिया नोंथांमोननिया बारायहैगोन होनना बे बुंदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोना सेलारिजों लोगोसे एलाउन्सफोरबो मोनफाबावगोन जेरै बेहाय दं स्पेशल सिकिउरिटि एलाउन्स 20% अफ बेसिक पे इन एडिशन अफ आदार गभ एलाउन्सेस गभर्नमेन्टनिफ्राय आरो माखासे एलाउन्स मोनबावगोन जेरै नोङो सिकिउरिटि एलाउन्स मोननो हागोन होनना बे बुंदों ओमफ्राय आरो नोंथाङा बिदिनो रुम भाराफोर थायोबा बेफोरनि फैसाखौ नोंथाङा आरो मा गभर्नमेन्टनिफ्राय मोननो हागोन सेलारिनि अनगायैबो माने बे सेलारिजोंनो माने आरोबाव एड जाबावगोन आरो एलाउन्सआ बेखौनो आरो बेहाय होनाय दंबावो नोंथांमोना आरो बेहाय केस कम्पेनसेसनबो होनाय दङ नोंथांमोना नायनो हागोन बे सेलारिजों लोगोसे आरोबाव एलाउन्स माखासेफोर दङ नोंथांमोना बेफोरखौ मोननो हागोन दा नोंथांमोननि फरायनाया बेसे जानांगोन एप्लाइ खालामनो थाखाय बेखौ नोंथांमोननि आं खोन्थानि नोंथांमोननि फरायनाया लोगोफोर जायखिजाया आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा साइन्सआनो जा नोंथांमोना जुदि ग्रेजुवेट पास जाबायबा अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एनि स्ट्रिम जायखिजाया ग्रेजुवेटल' पास जानांगौ बेहाय नोंथांनिया बेसे मार्क जानांगौ बेफोरखौ जेबो होनाय गैखाया माने बेहाय नाङा आरो नोंथाङा जायखिजाया पार्सेन्ट खमबाबो नोंथाङा जायखिजाया ग्रेजुवेट पास जाबानो एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन दा नोंथांमोननि बैसोआ बेसे जानांगोन एप्लाइ खालामनो थाखाय 18 बोसोरनिफ्राय लोगोफोर 22 बोसोरनि गासैबो हौवासा हिन्जावसा केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथांमोना 18 बोसोर जाबायबा अब्ला एप्लाइ खालामनो हासिगोन 27 बोसोरनि सिंनि गासैबो केन्डिडेटफ्रानो दा बेहाय माखासे डिटेल्स होनाय दंबावो बे नोंथांमोना नैबे नटफोरखौ मोजाङै फरायनानै नायबानो जाबाय बे माखासे डिटेल्स होनाय दं साख्रिनि माबाया माबोरै जागोन बेफोरखौ गासिबो मेनसन खालामनाय दङ बेनिखायनो नोंथांमोना मोजाङै डिटेल्सै फरायनानै नायग्रोबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय जोंहा लोगोफोर एप्लाइ अनलाइननि लास्ट डेटआ जानुवारिनि 9 थारिखआव जोंहा लास्ट डेट एप्लाइ अनलाइना 2021आव लास्ट डेटआ जाहैबाय जानुवारिनि 9 थारिखआव जोंहा एप्लाइ अनलाइना जोबहैगोन एप्लाइ अनलाइना लोगोफोर मैयानिफ्रायनो सोलिबाय 19 डिसेम्बरनिफ्राय मैयानिफ्राय जोंहा अनलाइननिफ्राय स्टार्ट जादों दा नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो हासिगोन ओमफ्राय सिलेक्सन प्रसेसआ लोगोफोर माबोरै जागोन आं बेखौ नोंथांमोना उनाव खोन्थागोन आं दायो नोंथांमोननो खोन्थानि एग्जाम सेन्टारा जोंना आसामनिया बबेयाव जागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि एग्जामा लोगोफोर जोंहा आसामनिया डिब्रुगड़आव लानाय जागोन गुवाहाटी दङ जरहाट सिलचर तेजपुर बे मोनबा जायगायाव जोंहा माने एग्जामखौ लानाय जागोन आरो माने एग्जाम सेन्टारा बेहाय जागोन बे मोनबा सेन्टाराव दा आङो नोंथांमोननो माबायदि जागोन एग्जामखौ एसे खोन्थाना होनि जोंहा फार्स्टआव लोगोफोर रिटेन एग्जाम जागोन बे रिटेन एग्जामाव फार्स्टआव 1 हर मोननाय जागोन बे टायार 1 बे अनलाइन जागोन लोगोफोर नोंथांमोननि माने एमसिकिउ कुइसन थागोन बे खोन्थाना होनाय दंखायो नोंथांमोना बेफोरखौ गासिबो मोजाङै नायजोबानो जाबाय गासै टटेल कुइसना 20टा थागोन होनना बे बुंदों 20टाल' कुइसन थागोन होनना बे बुंखादों लोगोफोर नोंथांमोना नायजोबानो जाबाय बेफोरखौ नेगेटिभ मार्किंबो दङ नोंथांमोना बेफोरखौ नायजोबानो जाबाय ओमफ्राय टायार 2आव माने 1 इयारनि एग्जाम जागोन बेबो मा होनदों डिसक्रिप्टिभ पेपाराव 50 मार्क्स एसे माने टाइपनि मोनसे कुइसन थागोन नोंथांमोना बेफोरखौ लिरनांगोन आरो बे नोंथांमोना कपियाव लिरनांगोन ना नोंथांमोना बे 1 हर मोनगोन 1 घन्टा मोनगोन 50 मार्क्सनि जागोन ना ओमफ्राय लास्टआव दङ जोंहा इन्टारभिउआ
100 मार्क्सनि थागोन नोंथांमोना बेफोरखौ मोजाङै डिटेल्सयै फरायना नायबानो जाबाय एग्जामखौ ओमफ्राय सेलेक्शन अफ कैंडिडेट्स सेलेक्शनखौ माबोरै लानाय जागोन ओमफ्राय नोंथांमोना बेफोरखौ एसे फरायनानै नायबानो जाबाय नोंथांमोना गासिबो डिटेल्सयै मिन्थिग्रोनाया साबसिन एप्लाइ खालामनायनि सिगां बेनिखायनो नोंथांमोना बे नटिफिकेशनखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय डाउनलड खालामना गासिबो मोजाङै नायबानो जाबाय आं बिनि बे नटिफिकेशन लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों आरो एप्लाइ अनलाइन लिंकखौबो आं नोंथांमोनो भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्शनाव चेक खालामबानो जाबाय बेलाय नैबे अफिसियेल वेबसाइट बेनो जोंहा एप्लाइ अनलाइननि लिंकआ लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर एप्लाइ अनलाइननि लास्ट डेटखौबोथ' आं नोंथांमोननो खोन्थाखादों जानुवारिनि 9 तारिखआव जोंहा लास्ट डेट ओमफ्राय एप्लाइ अनलाइना मैया 19 डिसेम्बरनिफ्राय सोलिबाय अनलाइन एप्लाइआ नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट पास जानानै दङ नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय आरो बेहाय स्टेप बाय स्टेप एप्लाइ खालामनायनि प्रसेसखौबो खोन्थानाय दं नोंथांमोना नायबानो जाबाय स्टेप्स टु एप्लाइ माबायदि एप्लाइ खालामनांगोन बेफोर गासैबो डिटेल्स होनाय दङ नोंथांमोना बेखौ मोजाङै नायग्रोबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय बेहाय गासैबो होनाय दङ जेनेबा डकुमेन्ट्सनि साइजफ्रा मा जानांगोन माबायदि जानांगोन आरो नोंथांमोना मा डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगोन बेफोर बेहाय गासैबो मेनसन खालामनाय दङ बेनिखायनो नोंथांमोना मोजाङै डिटेल्सयै बे नटिफिकेशनखौ फरायनानै नायग्रोबानो जाबाय भिडिअखौ लोगोफोर शेयार खालाम लोगोफोरनो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नोंथांमोना माबाफोर कुइसन सोंनांगौ दङबा बे भिडिअनि बागै एबा बे रिक्रुटमेन्टनि बागै नोंथांमोना भिडिअनि बे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों लोगोफोर